आफागालि लावदुम लावसियान नोंसो मोनथिगौ नों दुमब्राङाबो नोंसो नोंनि माल ओइलाम मालासो बेबायदि देखायो मोजां माला बेबायदि देखायना लाया नों लावसिजोबनायसो गथ' होनखायो नोंहा मा नांजादों नोंनि माबायदि बाब्राब माथो मोनगोथो माबायदि खिथु सोमाव मा समाव माबायदि रिल्स बानायो नोंखौ सोरबा माबा होनदों डाइना साइज फुलस्रि ब्रह्म आं गानदों नोंहा मा नांजादों मा बिमा बिफा बुंनो गोनांथि नोंहालाय आंनि बिमा बिफानि जेबो बुङाखैबा नोंहा मा नांजादों हो ससियेल मिडियायाव गावजों गाव कन्ट्रभार्सि बेखौहाय नोंथांमोना गोबाङानो सिनायै गैया जे नोंथांमोना मोनथिखाबाय बै टाइटेलजों लोगोसे थाम्बनेल बेजोंनि इन्ट्र होनाय ससे भिडिअखौ नायनानै नङा होमब्ला दिनैनि दिनाव गाव ससियेल मिडियायाव फिन फैफिननानै माथो खेंफोरथि होखो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो बुजि मोनगोन मा थांखि लानानै दिनैनि बे मोनसे भिडिअखौहाय बानायनानै नोंथांमोननि सेरावहाय रिप्लाइ होफिनदो आरोना लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो बुजि मोनलांगोन डाइना साइज डाइना साला जानो नागिरदों नामा आंखौ नोङो रायखुसि डाइना बेलेग मानसिखौ मोनाखै नोङो भिडिअ लाबोनो कन्टेन्ट मोनाखै नोङो भिडिअ लाबोनो थाखाय आंखौल' मोननो आंनि बिमा बिफाखौ जेबो दाबुं मिथिबायना आंनि गोसो आं बानायदों नोंहा मा नांजादों बेलेग मानसिखौनो मानो भिडिअ लाबोनो हायाखै आंखौल' मानो लाबोदों नोङो नै बिदिनो गानबाय थागोन आं गानसिनबाय थागोन आरो आंखौ बुंबाय था गानबाय थागोन आंनि गोसो बियो आंनि गोसो आं गोसो बायदि सोलिगोन आंनि गोसो बायदि गानगोन नोंहा बेयाव बुंनो मा गोनांथिलाय फुलस्रि ब्रह्म डाइना दाखु बिमा बिफा थाबाबो बिदि गाननो मोना नामा बिमा बिफा थाबाबो माथो मेरला मानसिफोरा बेफोरबायदि गाननानै मेरला रिल्स बानायो आंखौल' मोनबाय नोङो बुसाव हाफांगालि गाहादै मोदाय बायदि बाब्राब रिल्स बानायो डाइना साइज साला डाइना फाफ्रि सुनि मोदाय नोङो मालाय गारदों नोंहा मा नांजादों नोंनि माबायदि बाब्राब माथो मोनगोथो माबायदि खिथु सोमाव मा समाव माबायदि रिल्स बानायो नोंखौ सोरबा माबा होनदों डाइना साइज फुलस्रि ब्रह्म आं गानदों नोंहा मा नांजादों मा बिमा बिफा बुंनो गोनांथि नोंहालाय आंनि बिमा बिफानि जेबो बुङाखैबा नोंहा मा नांजादों हो नों मा बुंनो गोनांथि आंनि बिमा ना बिफा फुलस्रि ब्रह्म नों आंखौ बेफोरबायदि बुंनो आंनि गोसो आं गानदों आंनि ड्रेस आं गानदों नै गानबावबाय आङो नायनानै ला एबारनिफ्राय आंखौ बेफोरबायदि दाबुङाव मिथिबायना फुलस्रि ब्रह्म गावनि खिथु समाव बाब्राबनायखौ आं नोंखौ माबा होनदों नै आबै फुलुंसि ब्रह्म ना मा ब्रह्म नों आं बिदि गाननायखौ बखिदों दा नै गानबावबायसो आङो गाननानै नै लामा बेरायबावबायसो आंहा बिदि होनदों नोंहा मा जादों कन्टेन्ट मोनाखै नामा नोंहा भिडिअ लाबोनो आंखौसो लाबोनो मोनदों जों बिदि गाननानै लामायाव बेरायगासिनो नै सोर मा बुंनो आंखौलाय आंनि गोसो आंनि ड्रेस आं गानदों बेयाव नोंस्रा बुंनो मा गोनांथि दङ आबै बुसाव हाफांगालि फिया नायजारि गथ' बबेनि नोंलाय साला ओइलाम आंखौ दायना होदों दायनाया नोंनो एक नाम्बार हाफागालि फाग्लि लावदुम लावसिजोबनाय मालस्रा दानो उन्दैयावनो मैया आं हगारनाय लोगो लोगो नोङो आंनावहाय कमेन्ट हरनानै आंखौहाय रावबो गैयालै होननानै बुंहरदोंमोन अब्ला नोङो आङो रिप्लाइ हरफिनदों नानि नोंहा मा जादों नोंहा रावबो गैया नामा बिमा बिफाया मा जाखो होननानै सोंहरदों आङो सना थना होननानै नोंखौ आं मोजां एडभाइससो हरबावदों नोंखौ बेबायदि ड्रेस गाननाङा सना नों एथ' महर गोसा मासा होननानैसो नोंखौ बुंहरलायदोंमोन आं नों होनबाबो जेबो बुङाखैमोन मैयानि जों दिनै सानसे जालायलायबाय आं हगारनाया दासिमबो नों रिप्लाइ हराखैमोन मानो रिप्लाइ दासो हरखो हा गिदोंमोन नामा नों आंखौ आरो मोनसे खोथा कन्टेन्ट गैया नामा होनदों नों कन्टेन्टआ नों बायदिखौसो कन्टेन्ट खालामो मिथिगौ ना आरो नों होनदों ना आंखौल' नुदों नों होननानै बुंदों ना नोंखौल' नङा बिनि सिगांबो आं मेरला मानसिफोरखौ होखांबाय मिथिगौ ना आफागालि लावदुम लावसियान नोंसो मिथिगौ नों दुमब्राङाबो नोंसो नोंनि माल ओइलाम मालासो बेबायदि देखायो मोजां माला बेबायदि देखायना लाया नों लावसिजोबनायसो गथ' होनखायो आंजों मोजां बुंना लुबैदों नों जेरै बुंदोंना आंबो बेबायदि एन्सार होगोन जानला मोनला दाखेलेखा नों बायदि गथ'फोरखौ मोजां खालामनो थांनायाव मोजां बुंनायाव जुदि मोजां जायाबा जों बिमाफ्रा ओंखारजोबनांगौ जों बिमाफ्रा रागा जोंनांगौबा नोंसिनि बेबायदि आखलाव मिथिगौ नोंखौ बुंदोंमोन आं ड्रेसा अनेकथा ड्रेस गानजायोब्रा मा नोंना नै बिसिम ड्रेस गाननाय बेलाय मालाया खोबा खोबथ्र' हाया नोंसिना मा बेलाय जेसेबां नुगोन जेसेबां बुंगोन बेखौ हले बुजिखा दुमब्रां तो बेनोमोन लोगोफोर भिडिअआ निस्सय नोंथांमोना जोबजासिम जुदि भिडिअखौ नायदोंब्ला थारैनो हमदांनो हाखाबाय बुजिखाबाय गावनि खुगानिफ्राय रोखा नोंथांमोननि सेरावहाय फोरमायलांखाबाय बेनि गेजेराव आं आरो बांद्राय बुंनानै भिडिअखौहाय जेन फोलावबावगोन होननानै आं सानाखै जोबथारनायाव नोंथांमोननि सेरावहाय मोनसेल' रिकुवेस्ट खालामदो आं बे मोनसे भिडिअखौ नोंथांमोननि सेरावहाय लाबोनायाव आंनि माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला बयनिबो सेराव आं निमाहा बिबाय बेजोंनो लोगोसे नोंथांमोननि सेराव बे भिडिअआहाय मोजां जादोंब्ला बा नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामबावदो जोबथारनायावहाय लोगोफोर बे खनायाव थानाय बेल आइकनखौ नोंथांमोना दाबायना हो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदिनो गोदान आपडेट्स भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि स' थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय